आंखौ जुदि बेफोरबायदि थ्रेटिनिं होबाय वार्निं होबाय आरो बे वार्निंखौ लानानै आं मालाय बोरै हारसिं बेफोरबायदि साननायनि लिरथायाव थाबाय थानो आंखौ बुंदों बोखांनानै लाफिननो थिननायाव आं बिथांमोनखौ बुंहरदों नोंथांमोना जुदि आंखौ आंनि स्टेटमेन्टखौ बोखारनानै लाफिननो लुबैयोब्ला आंबो नोंथांमोननो मोनसे कन्डिसन हरगोन। बिटिसिआव एमपि बिसायख'थिनि बारा बारबाय आरो बे बारजोंनो लोगोसे बिपिएफ दोलोआ बिटिसिआव सुनामि लाबोबाय जाय गुबुन गुबुन दोलोफोरखौ बुस्रांजोबनानै जेरैहाय बिजेपि इउपिपिएल जिएसपि गासैबो दोलोनि गुबुन गुबुन बिफानाव थानाय माखासे बिबानगिरि बिथांमोनाबो दिनै बिपिएफनि सुनामिनि गेजेरजों दिनै बिपिएफ दोलोआव जयेन बा जुगदान जाफैबाय। दा बे समाव आं नोंथांमोनजों सासे आंगोनि व्यक्ति बे व्यक्तिखौ नोंथांमोननिसिम आं लानानै फैदों। गोबाव बोसोर बर' हारिनि माखासे थामोनथा आरो बर' हारिनि रैखाथिनि थाखाय बिथाङा हाथियारनि गेजेरजों नांसोमनाय जायखौ बिग्राय नार्जारी होनो आरो इतिमध्य बिथाङा ससियेल मिडियानि गेजेरजों गावनि असे जाय एनडिएफबि आफादनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारी बिथांखौ लानानै रन्जन दैमारी बिथांनि उदां जानायखौ हास्थायनानै बा थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालारखालि जा एनडिएफबिनि मोनब्रै फेक्सन इउबिपिअ आबसु आसाम सरकार भारत सरकारजों जथायै गोजोन गोरोबथाबा बिटिआर पिस एकर्डा जालांबाय। बिनि उनावबो एनडिएफबिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारी बिथाङा दिनै उदां जायैनि जाहोनाव एनडिएफबिनि गायसनगिरि आफादगिरिया दिनैसिमबो उदां अखोराङाव फैयैखौ लानानै बिथाङा दिनै ससियेल मिडियानि गेजेरजों दिनैनि सिगां गोबां खोथा बुंबोदों आरो दिनैनि दिनाव बिथाङा फर्मेलि नोंथाङा दिनै बिपिएफ दोलोआव जुगदान जाबाय। नोंथाङा बिनि सोमोन्दै गिबियावनो मा फोरमायनो? दिनै आंनि बिपिएफ दोलोआव जयेन जानायनि मिनिङा जाहैबाय जोंनि माखासे एक्स एनडिएफबिनि समयसा आरो बर' माहारिनि जेबायदि स्टेसन थासारि बेफोरखौ लानानै साननानै आं दिनैहाय मोजांखौ हास्थायनानै बिपिएफ दोलोआवनो आङो जयेन जाफैबाय आरो बिपिएफ दोलोनि जानानै आङो ज'यैनो बिटिसि पार्टि हिसाबै गोजोनखौ मोननो हानाय बायदि पलिटिकेल पावारखौ फोराननानै जोङो पलिटिकेलि जोंनि गासै बिटिसि पार्टिनि मोननांगौ बा मोनफुंनांगौफोरखौ मोननो हानाय बायदि बिनानै लानो हानाय बायदि दिनै सरकाराव फैनो थाखाय लाबोफिननांगौनि थाखाय दिनै जोङो एक्स एनडिएफबि हिसाबै मोननै फेक्सननिफ्राय फैफाबावदों जेनेबा आरडि फेक्सन आरो माबा एस फेक्सन जों मोननैनिफ्राय फैनानै जुगदान जाग्रोदों आरो जोंहा फैबावनांगौ गोबां दङ लिस्ट जानानै दङ। दा बिथांमोना लिस्टखौ जमा खालामनानै आंनो दहाय फनाव खोन्थाहरनाय मथे मथा मथि 200निफ्राय 250 जनसो खोन्थाहरदों खिन्थु बेसेसिम जाहैबावो आरो लादेरबावनो होदों जाहाथे जों खनसेनो ज' खालामनानै गोमै जोङो मजबुत खालामनो हायो। बेनि थाखाय आं खेबसेनो जमा खेबसेनो गिदिर प्रग्रामखौ लानानै जों जयनिंखौ जानो हाफिननाय बायदि गानाव थानाय माबा ब्लक लेभेलनिफ्राय बुथनि दंमोन ओमफ्राय सासेया भाइस चेयारमेन दङमोन साथाम दा बिसोरो आंजों लोगोसे फैफादों जों 6 जनजों दा जाबाय ओमफ्राय जोंनि ओरैहाय वेस्टार्न कमान्डआव पि ग्रुपनि दङ आरो एस ग्रुपनि दङ ओमफ्राय आर ग्रुपनि दङ डि ग्रुपनिबो माखासे दङ लेथेर फेथेर जानानै थानाय गासैबो जमा जाजोबनानै जों दा नेक्स्टआव मा थारिखखौ सेबखांजायो नायनोसै जिखुनु थारिख मथे जों बिथांमोनखौ लाबोजोबनानै बिपिएफ दोलोआवनो जयेनखौ खालामनानै होनोसै। दिनैनि साननि सिगां नोंथाङा ससियेल मिडियानि गेजेरजों माखासे गोनां इस्युखौ लानानै ससियेल मिडियानि गेजेरजों बुंबाय थादों रन्जन दैमारीया डिसेम्बर दाननि गेजेरावनो उदां जायाब्ला नोंथांमोनहाबो दलरै जिरायनानै थाया सोरनिबा जानानैब्लाबो सैसोनानै खामानि मावगोन रन्जन दैमारी बिथांखौ उदां खालामनो थाखाय बिनि सायाव मा बुङो? दाथ' जेबायदि आङो डेडलाइन होदोंमोन आं डेडलाइन मथे आं थानो हायासै मानो थानो हायासै होनोब्ला आंनि प्रेस मिट होनायखौ नायनानै ससियेल मिडियायाव होनायखौ नुनानै दिनै जोंनिफ्राय इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनिफ्रायनो आंनि उल्थायैहाय एलिगेसन लाबोदों। दा बे एलिगेसनखौ लानानै आं जेबायदि बिथांमोननि बुंनायावबो मोननो हादों जे बिथांमोनहा इउनाइटेड फरामनि जानानै जेबायदि बुंदों बे गबिन्द बसुमतारी जिहेतु जाहा बिटिसिनि मा होनो बेखौ डिपुटि चिफ हिसाबै दिनै जेबायदि खोथा बुंलांदोंमोन सेम सुर बोनानै
इउनाइटेड फरामनिफ्राय सासे फिलिप नार्जारिना फेंखा होनो जोंथ' फेंखा होनना गाबज्रियोमोन आफादाव जों सिगां समनिफ्रायनो लोगो मोनलायखानाय ज' थालायखानायमोन दा भेक्सिन जानाय समाव बिथांखौ नागारनानै आं भेक्सिनाव थांफिनदोंमोन दा बिथाङा मा साननानै सोरनि खोथा लानानै जे आंखौ बेबायदि इलिगेसन लाबोखो आं बेखौ बुजिया बेखौ लानानै जुदि इउनाइटेड फरामनिफ्राय जानानै बुंबाय बिथाङा जे बे एखे सेम केस बिथाङाबो बुंदों केस कनभिक्ट जानाय आयेन मथे बिथांमोनहा गबाय थागोन दा बिथांमोननिखौ जों दिनैनो गनांगौ गाबोननो गनांगौ होननानै जबरदस्ति खालामनानै जों बख'नो हायाब्ला बेफोरखौ दिनै बिथांमोनहा गभर्नमेन्टनि एन्टि जानानैनो सोंखारिबाय थायोब्ला दिनै जों बोरै बख'नो हानो दिनै गभर्नमेन्टनि जानानै गभर्नमेन्टजों लोगो नांनानैसो बिथाङा गोदै रावजों बुंनानै बिथांमोनखौ बख'नो नाजानांगौमोन बा गावनो मावफानांगौमोन बे खोथाखौ बिथांमोनहा बुंदों दा बेखौ लानानै जों जुदि जाज खालामोब्ला बिथांमोनहा निस्सय डिसेम्बराव लाबोनो हानाया बे नंखाया लाबोनो हाया दा बेखौ लाबोनो हायैखौ नुखानानै दिनै आं उफाय गैयैयाव बायद'था आं एडभान्स जानो गोनां जाबाय आंनि खोथा बायदि आङो नेनो हायाखिसै माने पइन्टफोरखौ मोनबोनाय हिसाबै जाहैखाला दा कनभिक्टेड होननानै बुंदों सासे कनभिक्टेड जाखानाय सुबुंखौ लानानै बोरैहाय थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालार खालि बेखौ लांना एग्रिमेन्ट होहैखो जायनि सिगनेसारानो सोलिखाया बेयाव मा बुंगोन नोंथाङा दा बेखौनोथ' रायजो राजा बा जोंनि बर' हारिनि इन्टेलेक्सुयेलफ्राबो गोबां दुखु मोनदों दुखु फकास खालामदों सावरायसोदों दिनै जों गामियाव थाग्राल' नङा हमनानै ला दा खुंथाइ गोहोआव थानाय जाय दैदेनगिरि बिथांमोनजों आगसि आगदा उन सिगां थाफायो बैबायदि इन्टेलेक्सुयेलफ्राबो बिथांनि नामावहाय दुखु मोननानै दं जेन' बिसोर बुंनोसो हाया खारन बुङोबा बिथांमोनखौ सरकारनिफ्राय बा गावसोरजों उन सिगां आगसि आगदा थाबायनायनिफ्राय जानगाराव दोनगोन गतिके जों बुङाबा मोजां होननानै बुंलायनोसो हायाखै खिन्थु बिथांमोननि गोसोआबो ओरैबायदि दुखु मोननाय दं गाबखांनाय दं बिथांमोनहा बुंनोल'सो हाया रन्जन दैमारि सारखौ बयबो गाबखाङो बयनोबो नांगौ जाथि हिसाबै नांगौ बिथांखौनो गार्जेन हिसाबै बयबो हास्थायनो लुबैदों दाथ' जों दा बिथांखौ मोननो हायासै हिसाबै जोङो दा बिटिसिनि बारग'थि हाग्रामा महिलारि सार जों बिथांखौनो बर' हारिनि गार्जेन होननानै गोमै थांनानै जों बर' माहारि हिसाबैनो ज' जानानै जोङो खौसेथिखौ देखायनो नोंथाङा जुगदान जादों जिथु एक्स एनडिपि आफादनिफ्राय नोंथांमोनहा सहाय खालामनानै जुदि बिपि पार्टिया खुंथाइ गोहोआव फैयोबा रन्जन दैमारि बिथांखौ उदां खालामगोन होनना खोथा होदों नामा खोथा होदों माने बेखौथ' सरासनस्रायै सारा गावबो बुंदों जोंथ' जेन'ब्ला जेबायदि सानदों जों मालाबाबो बिथांखौ बेबायदि जोबथेसालियाव थाबाय थानायखौ लुबैया बिथाङाबो बे खोथाखौनो बुंदों जे के जालायबाय सोर बानायनाया मानसियानो बानाय गतिके मानसियानो बेखौ बख'नायनि राहाखौ लानांगौ गभर्नमेन्टआनो बार लानांगौ दा बिथाङा नित्य गभर्नमेन्टआव फैयोबा बिथाङा बख'थारगोन बिथाङाथ' बेफोरबायदि अयनाय भाबै दोना मानसिखौ जिहेतु बिथाङा गावहाबो केसनि बारग'बोनाय मानसि बिथाङा गावनि केसखौ जेबायदि स्पिडआव फोजोबनानै होदों निस्सय बिथाङा रन्जन दैमारि सारखौबो बेफोरबायदिनो फोजोबनानै होगोनखौ जों आसा खालामदों एक्स हिसाबै जोङो दा जों स्टाब्लिस जाखांनायनि उनाव सारजों सावरायगोन जों गासै खोथाखौ जों सावरायजोबनो मोनथ'वाखै खारन साराबो बहुत बेस्थ' ओरैबो माने जोंनि प्रग्रामा सोलिबाय थादों दा मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टनि खोथाखौथ' बादो ब्लक सिस्टेमावनो बहुत जयनिं दा बेनिखायनो बिथाङा माखासे सिंनि खोथाफोरखौ उनाव सावरायनोसै होननानै जोंखौ खोथा होनानै दोनदों जों स्टाब्लिस जायो सारजों जिरायनानै मोजाङै सावरायगोन प्रमद बर'आ जेब्ला सोमावसारनायाव बारसोमदोंमोन बिथाङा जोबोद गिदिर खोथा बुंदोंमोन नाथाय सरकाराव फैनायनि उनाव बिथाङा मोनसेबो मावफुंनानै देखायनो हायाखै बिनि सायाव नोंथाङा मा बुंनो सानो बेखौथ' आं बुंनांगौ गैया नोंथांमोनहाबो खोनादों नोंथांमोनहाबो नुदों नोंथांमोनहाथ' गोरलै बैसोनि नङा दिनै नोंथांमोनहा जे स्टेजाव दङ बे स्टेजाव फैनो थाखाय बहुद खस्थ' खालामनानैसो दिनै जोंनो कुइसन खालामनो हादों खारन नोंसोरो ए टु जेड मिथियो होमबाबो लस गैया बर' माहारिनि जारिमिनखौ दा बिथाङा सरासनस्रायै नैबेखौ बुंनो थाङोब्ला रायजो राजाया गोरलैयैनो मिथिगोन जे मोनफ्रोमबो स्टेज प्रग्राम मोनफ्रोमबो नेशनेल हाइवे ब्लकेट खालामनाय रेलवे ब्लकेट खालामनाय बेफ्राव गाबफ्राव होसिख्राव जे बुंबाय थादों बिथाङा त्रिपुरा स्टेटनि सोमोन्दै त्रिपुरा स्टेटआ दिनै मा जानो गोनां जादों दिनै मानि थाखाय बेफोरबायदि गुबुन हारिनि सासनाव थानो गोनां जादों त्रिपुरि जानानै जोंनि एसटि हारिया होननानै बिथाङा गावनि गारां फेदेर हब्रा बुंदोंमोन नाथाय त्रिपुराया जेबायदि अबस्थायाव थादों जोंनि बिटिसिआ बिनिख्रुइ गाज्रिसिन अबस्थायाव दं होननानै आं सानो आरो नुबायबो थादों बेखिनियानो जाबाय
दा बे समाव नोंथाङा एक्स एनडिपि जानानै नोंथांनि जिथु लोगो दिगि बिथांमोनखौ मा खावलायगोन बिपिएफ दोलोआवनो जयैनो जुगदान होनानै जिथु बिटिसिनि गोमालांनो पावार एन्ड फांसनफोरजों लोगोसे बर' हारिनि थांनानै थानायनि मोन्थायखौ जोङो हमथाना लाखिनांगौ बयबो सहाय खालामफैनांगन होनना खावलायो निश्चय बेखौ आं वेलकाम खालामो आङो एक्सल' नङा जे इउनाइटेड फाराम हिसाबैनो इउनाइटेड फाराम अफ एक्स एनडिपि हिसाबैनो सोरबाया गामियाव मावदामनानै जानानै दं दिनैहाय सम होनो हायाखै बिथांमोनखौबो दिनै नोंथांनि चेनेलखौ नायसनबायोबा बिथांमोनहाबो दिनै बे जेबायदि आं बुंदों बेबायदि इन्टारेस्ट लानाया मोजां मानो होनोब्ला जोङो दिनै बिपिएफ दोलोआ एक्सबिलिटिनिफ्राय जोनोम मोननाय दा एक्सबिलिटिजों एनडिपिजों जेबायदि जों बिदा फंबाय अनलायनानै मावोब्ला जोंनि साननाय आरो लुबैनाया मालाबाबो जाफुंनाय नङा होननानै आं साना दा जोङो बिथांमोनखौ आं आंनि बेक्तिनिफ्राय आं बिथांमोनखौ खावलायहरो आखाइ खबजोबो जे बिथांमोनहा ज'यैनो जोंजों लोगोसेनो थानानै खामानिखौ मावोबा मोजां आरो फैयोबा मोजां आरो किसुमानाथ' कन्टेक्टआवबो दंखायो आंजों फैगोन सम बोथोरखौ लाना फैगोन आरो जयैनो प्रग्रामखौ जों खनलेबो मोनबाय थाया दिनै बाहाय जादों गाबोन बहाबा जागोन थिग बिदिनो जों दिन थारिख लानानै जोंनि गसाइगाव नङाबा कुसुगावआव मोनसे गिदिर जयैनो प्रग्राम लानानै बाहाय गोबां एक्स एनडिपिआ फैगोन आरोखि दा जयैनो फैजोबनानै दा जुदि इउनाइटेड फारामाबो जुदि फैयोब्ला जों सिगां समनि गेना गोरोन्थिफोरखौ जुदि जों निमाहा होलायनानै जुदि जाथि हिसाबै जुदि ज'यैनो आवगायलाङोब्ला निस्सय जाफुंगोन जों जे लुबैदों जे हास्थायदों बे एकदम 100% कनफार्म खोनानो मोन्दों बबेबा आफादफोरनिफ्राय नोंथांनिसिम थ्रेटेनिं थांदों होननानै बेसेबां सैथो बेफोरखौथ' आं नाम लाला जेन'बा खारन जोंथ' दा पलिटिकेल पार्टियाव हाबबाय हिसाबै बिथांमोनाबो जेन'बा हारिखौ बेंनांगौ हिसाबै आं बिथांमोनखौ नाम लाला जादों बे बारबाय हामबाय नोंथांमोननि खोमायावबो हाबफैदों जानो हागौ जिहेथु जोंहा मोनसे पार्सनेल ब्लग जिहेथु अपि दैमारि बिथाङा जे गावनि ब्लगाव होनाय हिसाबै बयबो खोनादों नोंगौ फैदों सावरायफैदोंमोन नाथाय बेहाय जाज खालामलायनाय माबाजों डिसकास खालामलायनायजों जोङो सलिउसना जालायदों नांलाय खमलायालाय जाखागोन कुइसना फैगोन बिथांमोनाबो आंखौ बुंदों बोखांनानै लाफिननो थिननायाव आं बिथांमोनखौ बुंहरदों नोंथांमोना जुदि आंखौ आंनि स्टेटमेन्टखौ बोखारनानै लाफिननो लुबैयोब्ला आंबो नोंथांमोननो मोनसे कन्डिसन हरगोन नोंथांमोना बे जिनिसखौ मावफुंनो हायोब्ला आंहा बाहाय बुंनांगौ जेबो गैया बोखांनानै लानायावबो आंहा जेबो आफसुस गैया आरो आं लाजिया आं बे खोथाखौ बुंदों जे आंनि कन्डिसना जाहैबाय जे बिथांमोननि आफादनि जे आफादगिरि बिथांमोनहा स्टेज प्रग्राम पलिटिकेल पार्टिनि स्टेज प्रग्राम खालामनो मोना आरो पलिटिकेलनि मिटिङाव नुजाथिनो मोना आरो बिसिडिसि लेभेल बा आनसलिक लेभेलावहाय दिनै बिथांमोनहा इउनिट लेभेल आनसलिक लेभेलाव बिथांमोनहा बिसिडिसिनि खामानिखौ मावनो मोना खारन बिसिडिसि हिसाबै मोनसे मावख' दं मावख'आव मावहैदों बाहाय फर्म फिलाप खालामनाय माबा मोनसे सेलेकसन खालामनाय माबा मोनसे आसनिखौ दिनै राननाय बेफोरबायदिनिफ्राय जुदि नोंथांमोनहा गोजानाव थायोब्ला आंहाबो आंनि बिबुंथिखौ बोखांनानै लाफिननायाव आंहा जेबो आफसुस गैया आरो अबजेक्सन गैया आं बे खोथाखौ बुंहरदों आरो दा बिनि गेजेराव मोननैबो साइडनिफ्राय जेन'बा सावरायलायनायनि गेजेरजों बिदिनो थादों दा आंखौ बुंदों बिथांमोना नोंथाङा जुदि बोखांनानै लाफिनाबा जोंबो नोंखौ जोंनि माखासे प्रग्रामफ्राव जों सावरायनाय जागोन बा जा मोनसे आनसलिक हिसाबै 110टा गामि दं 110टा गामिनिफ्राय नोंथांखौ जोङो बैकट खालामनाय जागोन आरो उफाय गैया खालाम आंलाय माथो दं आं जाथिनिसो बुंदों आंनि पार्सनेल आं माबा मोनसे जिनिसखौ मोननो लुबैथारनानै आंनि प्रपार्टि खालामनो लुबैदोंब्ला आंहा बाहाय आफसुस थागौमोन बा माबा मोनसेबो साननाय थागौमोन खिन्थु जाथिनि खोथा बुंनायाव आंखौ जुदि बेखर खालायो आंहा बुंनांगौ मा दं खालाम आं जाथिनि थाखाय आं गावखौ बावसोमखानाय आरो आं हारसिं थानांगौ थागोन आरो बबेहाय दङ लिरनाय गैया इन्डिया कनस्टिटिउसन मथे दङ आंबोथ' सासे इन्डियानि सिटिजेनशिप आंहाबो भटार कार्ड दङ पेन कार्ड दङ आधार कार्ड दङ आं सोरनि मा खालामदों आरो आं बुंदों जेन'बा गावसोरखौ जेन'बा माबा मोनसे पइन्टआ गावसोरनि नामाव हाबसनदों बा हाबलांदों बा ओंखारदों दा बेखौ गावसोरबो बुजिनांगोन जे गोरोन्थिया जादोंब्ला बुंजाखानांगोन सोरबा सासेयाथ' आं आसि थुनानै बुङाखै जे आमुगा बिदि मावदों आरो मावग्राखौथ' आं आसि थुदों बिथाङाथ' जेबो फिननाय हायाखै दा बिथांनि मावनायखौ नांगौब्लाथ' जों भिडिअ क्लिपावनो नुजोबो बयनिबो आखाइ हेन्डसेट दङ हेन्डसेटआव दासिमबो दङ सेभ जानानै नोंथांमोननि ससियेल मिडियानि गेजेरजोंनो नुदों बबेबा पलिटिकेल पार्टिनि माबा स्टेज प्रग्रामाव गाखोनानै स्पिच लाखिनाय दा बेखौ जों डाइरेक्ट बुंगोन मानो बुङा जोंबो बुंगोन जोंहाबो दुखु दं खारन जोङो बिदि बुंनो हायोब्ला दिनै बिथाङाबो गभर्नमेन्टखौ नारसिन रन्जन सारमोनखौ रन्जन सारजों लोगोसे बेसेबांनाखि कनभिट जानानै दं बिथांमोनखौ
दा बुंनांगौ मा दङ दा आंनि सायाव गाज्रि नोजोर लायोबाथ' आं मा बुंनो दे आंथ' जेबो खालामनो हाया जेबो बुंनोबो हाया खिन्थु मा खालामनो पार्टि हिसाबै दिनै पार्टिया जेबायदि सिकिउरिटि होयो बेबायदि सिकिउरिटिनो आंबो थांगोन खारन आंहाबो आगसि आगदा मानसि जाबाय दा सिगां आंखौ बुंदोंमोन नोङो जे एक्स एन डि पि सिंगोल जाबाय सिंगोल पार्सन आं सिंगोल पार्सन जादों होननानै बिथांमोना मा मिथियो आंहाथ' आगसिनि आगदानि कन्टेक्टबो दं जों जयैनो दङ आरो इउनाइटेड फाराम हिसाबै दङमोन आं दिनैसो इउनाइटेड फारामनिफ्राय फैदों आं फैनायनि सिगां आं खोन्थालाङाबा आंना भुल जागोन आं बेखौबो सिन्था खालामनानै आं डाइरेक्ट कल खालामनानै खिन्थादों जे सार आं बेफोरबायदिखौ सिन्था खालामबाय आङो दिनै जयेन जानोसै दहाय फुंनि समाव आं खोन्थाहरदों बिथांमोनाथ' एसेब्लाबो हाजारबाबो जेन'बा दुखु मोननायाथ' थाखागोन जेन'बा ज' मावलायबोबाय खस्थ' मोननाय मानसिया जुदि पार्टिनिफ्राय गावस्रालाङोबा बिथांमोना निसय दुखु मोनखागोन बिथांमोननिफ्राय आंखौ बुंदोंमोन र' दसे नेथ'बाव नामा मानो बिदि एथ' स्पिडआव नाथाय आं मा बुंनो आंहा जे बेफोरबायदि उसुबिदा जादों टेकनिकेल प्रब्लेम जादों खिन्थु आंनि फेमिलियाव फैनानै दिनै हाबसन फैबायबा आंनि फेमिलिनि सिङाव आंखौ जुदि बेफोरबायदि थ्रेटेनिं होबाय वार्निं होबाय आरो बे वार्निंखौ लानानै आं मालाय बोरै हारसिं बेफोरबायदि साननायनि लिथायाव थाबाय थानो गतिके आं आंनि साननायखौ आं क्लियार खालामनानै लानांगोन बबेबा मोनसे दोलोजों थानानै आं आंनि सिकिउरिटिखौ बोखांनानै लानांगोन बेनो आरोखि आं बुंनांगौ थेंक इउ दिनैनि समाव प्रमद बर'जों लोगोसे बे बिटिआर सरकारनि EMGMफोरा बर' बिमानि दुखुनि मोदैखौ सिनायनो रोङा नामा सिनायनो रोङैखौथ' आं गोबां बुंखाबाय ससियेल मिडियायाव आरो आं दिनै गोदानै बुंनांगौ आं बेखौ साना आं स्टाब्लिश जाग्रोनोसै स्टाब्लिश जाखांनायनि उनाव पार्टि वाइसै जों थांनोसै नामा आं बेखौ सानदों आरोखि सरि